टू 1 नम्बरनि प्रब्लेमखौ जों सल्व खालामगोन 1 नम्बराव जोंना दङ सानजाबगासै दिहुननाय नोंनि आनजाद 2.2 नि नोंनि आनजाद दिहुननाय क्लास 6 बा जोबजासिम नायलां जोंहा बेहाय 1 नम्बराव दङ 1 निफ्राय लानानै गासै 11 ता सोंनाय दं गासिबनिबो जोंहा सानजाबगासै दिहुननांगौ बेयाव जोंहा गिबि बिदाबजों नैथि बिदाबखौ सानजाबनानै सानजाबगासै दिहुननांगौ अब्ला जों जागायनोसै 1 नम्बराव दङ 2x ब्रेकेटनि सिङाव दङ 3x प्लास 5xy बे 2x जों जोङो 3x प्लास 5xy खौ सानजाबनांगौ सानजाबनानै बेनि सानजाबगासैखौ दिहुननांगौ अब्ला नायलांदो जों बानलांबाय थानोसै होमबा फैदो बेहाय जोंहा नोंनि आनजाद बेहाय दङ नोंनि आनजाद 1 नम्बर सानजाबगासै दिहुन कुइसनखौ जों लिरनांगोन 2 खनसे लिरनांगोन 2x ब्रेकेटनि सिङाव दङ 3x प्लास 5xy दाना बेखौ जों सानजाबलांसिगोन जोङो एग्जामाव लिरनाय बायदि लिरखालांसै बेयाव जों मावफुंथाय होनांगोन मावफुंथायनि उनावहाय कुइसनखौ खनसे लिरफिनदो 2x ब्रेकेटनि सिङाव दङ 3x प्लास 5xy बेवहाय जोंहा नैबे सेथि बिदाब ओमफ्राय ब्रेकेट सिङाव जाबाय नैथि बिदाब बे सेथि बिदाबजों नैथि बिदाबखौ जोङो सानजाबगोन अब्ला जोङो सानजाबसै जोङो नैबे सेथि बिदाब 2x जों जोङो नैबे 3x जों सानजाबनांगोन होमबा बेखौ जों माबायदि लिरनांगोन 2x सानजाब 3x बिनि उनावहाय नैबे प्लास दंना प्लासखौ होदो बिनि उनावबो नैबे 2x जों जोङो नैबे 5xy बिदाबखौ खनसे बेबायदि सानजाबनांगोन बेबायदि लिरबाय बेबायदि लिरखांनायनि उनावहाय दाना बेहाय फैदो नै सानजाब 3 ओमफ्राय x सानजाब x बेवहाय जों मा खालामनांगोन थादोंजों थादों सानजाबनांगौ थादोंआ बेहाय 2 दं आरो नैबेना 3 दं ओंखायनोथ' 2 जों 3 जों बेबायदि सानजाबनांगोन आरो सोलायस्लुजों सोलायस्लु सानजाबनांगोन सोलायस्लुआ जोंना बेहाय x आरो x नालाय x जों x बिनि उनाव दाजाबखौ होबाय बिनि उनाव नैबे मोनसेनाबो मा थादोंजों थादों 2 जों 5 जों बेबायदि सानजाबनांगोन बिनि उनाव सोलायस्लुजों सोलायस्लुआ मा दं बेयाव x दं आरो गुबुन मोनसेनाव मा xy x सानजाब xy बे आरो जोंना 2 जों 3 जों सानजाबा मा फैगोन 6 x जों x सानजाबा x मोननै सानजाबा जोंना मा जागोन x स्क्वायर अब्ला जोंहा बे 6 जों x स्क्वायर जों 6x स्क्वायर जायो प्लास खौ होबाय बिनि उनाव बेनाबो 2 जों 5 जों सानजाबा बेसेबां जागोन 10 आरो बिनि उनाव x जों xy जों सानजाबा जोंना मा जागोन x स्क्वायर y जागोन x मोननैबा जों मा जायो x स्क्वायर जायो ओरैहाय x सानजाब x मा जागोन जोंहा x स्क्वायर जागोन ओमफ्राय y दं नालाय y थाफादेरबाय अब्ला सानजाबनानै जों मा मोनखो सानजाबगासैया 6x स्क्वायर प्लास 10x स्क्वायर y होननानै बेखौ बुंगोन बुजिबाय दाना फैदो 2 नम्बर 2 नम्बरावबो फैदो 2 नम्बराव जोंहा मा दङ a स्क्वायर ओमफ्राय ब्रेकेटनि सिङाव जोंहा 2ab माइनास 5c आं जों साइडआव बानायलांखाबाय नै बेखौ नायनो हासिगोन आरो आं साइडआव बानायनानै देखायनो लिरनायाव एसे प्रब्लेम जायो बेनिखायनो लिरखानाय जादोंमोन मा a स्क्वायरजों जों मा 2ab माइनास 5c खौ सानजाबनांगौ होमबा जों बेहायबो मा खालामनांगोन नैबे a स्क्वायरजों खनसे 2ab खौ सानजाबनांगोन आरो a स्क्वायरजों माइनास 5c खौबो खनसे सानजाबनांगोन अब्ला जों बेखौ बेबायदि लिरनांगोन नै a स्क्वायर सानजाब 2ab बिनि उनावहाय माइनास a स्क्वायरजों 5c जों a स्क्वायर सानजाब 5c बे सानजाबबाय दाना थादोंजों थादों सानजाबनांगोन a स्क्वायरनि सिङाव जेबो गैया माने 1 दं बेखौ 1 खौ होबाय ओमफ्राय नैबे 2 1 जों 2 जों सानजाबबाय अनजिमाजों अनजिमा सानजाबनांगौ बिनि उनावहाय सोलायस्लुआ मा दं बे a स्क्वायर सानजाब नैबेना ab ओंखायनोथ' a स्क्वायरजों ab जों सानजाबबाय बे दाना माइनास नालाय माइनास बेनाबो नैबे मोनसेनाबो नायदो बेनाबो मा दं नैबे a स्क्वायरनि सिङाव 1 दं ओंखायनोथ' 1 खौ होबाय सानजाब नैबे 5c ना अनजिमाया 5 दं नालाय 5 बे बिनि उनाव सोलायस्लु a स्क्वायर सानजाब c दाना सानजाबबाय 1 जों 2 जोंथ' 2 दाना a स्क्वायर सानजाब ab मा जायो a आ बेहाय मोननै नैबे मोनसे गासै सानजाबा मा जागोन a मोनथाम a क्यूब b b आ मोनसे नालाय बे माइनास जाबाय माइनास दाना 1 जों 5 जों सानजाबा जोंना मा जाबाय 5 ओमफ्राय a स्क्वायरजों c जों सानजाबा a स्क्वायर c अब्ला बे जाबाय मोजाङै खोनासंबानो जाबाय
बे दाना फैदो 3 नम्बर दाना 3 नम्बराव फैदो 3 नम्बराव दङ 3p ब्रेकेटनि सिङाव जोंहा 4p स्क्वायर प्लास 5p प्लास 7 दं दाना सानजाबदो जों मा खालामनांगोन नैबे 3p जों 4p स्क्वायरखौ खनसे सानजाबगोन बिनि उनाव 3p जोंबो दाजाब 5p खौ खनसे सानजाबगोन बिनि उनाव 3p जोंबो 7 जों खनसे सानजाबबावगोन अब्ला बेखौ जों माबायदि लिरगोन 3p जों जोङो 4p स्क्वायरखौ बिदि सानजाबनानै खनसे देखायनांगौ ना प्लास आरो 3p जों 5p खौ खनसे सानजाबनांगौ बिनि उनावहाय प्लास 3p जों 7 जों खनसे सानजाबनांगौ बेबायदि लिरबाय बिनि उनाव सानजाबलांसिगोन जों अनजिमाजों अनजिमा सानजाबगोन बे 3 दं नैबे 4 दं होमबा 3 जों 4 जों सानजाबबाय बिनि उनाव सोलायस्लुजों सोलायस्लु सानजाबगोन p जों p स्क्वायरजों माबे p जों p स्क्वायरजों होबाय दाना नैबे दाजाब नालाय दाजाब बिनि उनाव नैबे मोनसेनाबो अनजिमाजों अनजिमा सानजाबदो 3 जों 5 जों 3 सानजाबबा बिनि उनाव सोलायस्लुजों सोलायस्लु p जों p नै p सानजाब p बिनि उनाव नैबे दाजाब नालाय दाजाब बिनाव नैबेनाबो 3 जों 7 जों 3 सानजाब 7 सोलायस्लुआ बेहाय मोनसेल' p ओंखायनो बेहाय p दाना सानजाबदो 3 जों 4 जों सानजाबा बेसेबां जायो 12 जायो बिनि उनावहाय नैबे p सानजाब p स्क्वायर p आ बेहाय मोननै बेहाय मोनसे ज' सानजाबा मा जागोन बे p मोनथाम जागोन होमबा बेहाय मा जागोन pq pq जाबाय बिनि उनाव नैबे प्लास फैबाय नैबेनाबो 3 जों 5 जों सानजाबा बेसेबां जागोन 15 आरो p मोननै सानजाबा मा जागोन p मोननै नालाय p स्क्वायर बेबायदि सानजाबनायाव बेबायदि जायो दाना दाजाब होबाय 3 जों 7 जों सानजाबदो 3 जों 7 जों 21 ओमफ्राय p दंदेरो नालाय p खौ सानजाबफादेरबा 21 p जागोन बे मोजाङै नायलांबानो जाबाय बिनि उनावहाय फैसिगोन 3 नम्बरनि उनावहाय जोंहा एबार 4 नम्बर कुइसन 4 नम्बराव 4 नम्बराव फैबाय दाना 4 नम्बराव जोंना दङ खावसे एबा हाफ ओमफ्राय ब्रेकेटनि सिङाव दङ मा 2x प्लास 4y दाना जोंहा मा बे हाफजों 2x प्लास 4y खौ सानजाबनानै सानजाबगासे दिहुननांगौ अब्ला मावफुंथाय होबाय मावफुंथायाव जोङो कुइसनखौ खनसे लिरफिनबाय दाना बेहाय नैबे हाफआ नैबे 2x जों खनसे सानजाबगोन बेखौ जों बोरै देखायगोन 2x सानजाब हाफ बेखौ देखायबाय बिनि उनावहाय दाजाबखौ होबाय बिनि उनावहाय नैबे हाफआ 4y खौबो खनसे सानजाबबाय बेखौ बेबायदि लिरबाय दाना सानजाबलांसिगोन जोङो दाना अनजिमाजों अनजिमा सानजाबबाय बे हाफजों नैबे 2 जों सानजाबबाय हाफ इन्टु 2 सानजाब सोलायस्लुखौ बेहाय होबाय खाथियाव दाजाब नालाय दाजाब नैबे मोनसेनाबो हाफजों 4 जों सानजाबबाय सानजाब सोलायस्लु खाथियाव होबाय दाना बेहाय जोंहा नोजोर हो बेहाय जों मा खालामनो हायो नैबे हाफ सानजाब 2 आव बे नैया 1 जों सानजाबगोन 1 सानजाब 2 थारमाने ओरैहाय 1 सानजाब 2 गाहायाव मा थागोन 2 दाना जोंहा मा खालामगोन गोजौनि 2 गाहायनि 2 दाननांगोन दानबा जोंहा 1 थाबाय 1 थानायजों नैबे x जों सानजाबदेरबा 1 जों x जों सानजाबबा 1 जों x जों सानजाबबा जोंना 1x जायो 1x दाना जों बेखौ बेहाय लिरबाय 1x दाना नैबे दाजाबनानै दाजाब नैबेहायबो नैबेनि बेलायावबो जोंहा ओरै दं खावसे सानजाब 4 दं नालाय 2 जों 4 खौ दाननो हायो 2 सानजाब 2 4 2 सानजाब 2 4 जायो बेहाय 2 खौ होबाय बिनाव y दं 2 जों y जों सानजाबा 2y बियो बिदि जाबाय अब्ला जोंहा सानजाबना बेसेबां मोनखो 1x प्लास 2y मोनबाय बेनो होनबा जोंना एन्सार बेखौ मोजाङै नाय बुजियाबा उनावहाय आं फोरोंफिनगोन बिनि उनाव जोंना 5 नम्बराव फैदो 5 नम्बरावबो 5 नम्बराव फैबाय जोंना मा दं 5 आव xy जों जोंहा ब्रेकेट सिङाव मा दं x स्क्वायर प्लास x स्क्वायर y खौ सानजाबनांगौ अब्ला जों मावफुंथायाव कुइसनखौ खनसे बेबायदि लिरफिनबाय कुइसनखौ बेबायदि खनसे लिरबाय बिनि उनावहाय जों सानजाबलांसिगोन x y जों नैबे x स्क्वायर जों खनसे सानजाबनांगौ बा बेखौ जों माबायदि लिरगोन x y सानजाब x स्क्वायर बिनि उनावहाय नैबे दाजाब
आरो एक्स वाइ जों एक्स स्क्वायर वाइ जोंबो खनसे सानजाबनांगौ बेखौबो बेबायदि लिरबाय दाना जों सानजाबलांसै नायदो बेहाय x आ बेहाय सानजाबनायाव नायदो मोनबेसे दं बेहाय x मोनसे नैबेहाय x मोननै अब्ला मा जागोन सानजाबनायाव जोंना x आ मोनथाम x क्यूब होननानै बुंगोन बेखौ हा y आ मोनसे दं नालाय y होमबा जों सानजाबनायाव बेखौ ज' सानजाबनायाव बेसेबां मोनगोन x क्यूब y मोनो दा नैबे दाजाब नालाय दाजाबखौ होबाय दाना नैबेहायबो नायदो नैबेनि बेलायावबो बेहाव सानजाबनायाव x आ मोनबेसे दं सानदो बेहाय मोनसे दं नैबेहाय मोननै दं होमबा x आ मोनथाम जागोन नै x मोनथाम y आ मोननैसो दं सानदो y मोनसे नैबे y मोनसे y मोननै ओंखायनोथ' y स्क्वायर बे होमबा ज' सानजाबनायाव जों मा मोनखो बेखौ बोरै फरायगोन जोङो x क्यूब y प्लास x क्यूब y स्क्वायर होननानै फरायगोन अब्ला बे जाबाय दानिया 6 नाम्बाराव फैदो एबार 6 नाम्बाराव दङ जोंहा a प्लास b आरो a माइनास b दाना बे a प्लास b जों a माइनास b जों जा सानजाबनानै बिनि सानजाब गासैखौ दिहुननांगौ अब्ला बेयाव फैदो मावफुंथायाव जों कुइसनखौ खनसे लिरफिननांगोन a प्लास b आरो a माइनास b दाना जों बेहाय बोरै खालामगोन नैबे a जों नैबे a माइनास b खौ खनसे सानजाबगोन नै बेखौ बोरै लिरगोन जों a सानजाब a माइनास b होननानै बेहाय बिदि लिरबाय बिनि उनावहाय नैबे दाजाब b दं दाजाब b आबो a माइनास b खौ खनसे सानजाबगोन बा दाजाब b आबो a माइनास b खौ खनसे बेबायदि सानजाबगोन सानजाबबाय बिनि उनावहाय सानजाबलांबावदो एबाराव नेक्स्ट लाइनाव जों मा खालामगोन नैबे a जों a खनसे सानजाबगोन a जों a सानजाबबाय बिनि उनावहाय a जों माइनास b जों सानजाबगोन नै माइनास a सानजाब b बिनि उनावहाय नैबेनाबो प्लासखौ होबाय दाना b जों नैबे a जों सानजाबगोन b सानजाब a बिनि उनावहाय जोंना नैबे प्लासजों नैबे माइनासजों सानजाबग्रोयो प्लासजों माइनासजों सानजाबनानै जोंना मा जायो प्लास माइनास सानजाबबा माइनास बिनि उनावहाय नैबे b जों नैबे b सानजाबगोन सानजाबलांसै जोंहा बेहाय a जों a सानजाबबा मा जागोन a मोननै नालाय a स्क्वायर दाना माइनास a जों b जों सानजाबबा मा जागोन जोंना ab दाना नैबे प्लासखौ होबाय दाना b जों a जों सानजाबदो जों मा b सानजाब a जों मा लिरनो हायो बेखौ ba एबा ba खौ जोङो माबायदि लिरनो हायो ab बो लिरनो हायो ba लिरबाबो जायो ab लिरबाबो जायो ओंखायनोथ' आं बेहाय मा लिरबाय ab लिरना होबाय बिनि उनाव माइनास फैबाय दाना बिनि उनाव b मोननै नालाय b मोननैजों सानजाबनानै जों मा जागोन b स्क्वायर दा बेवहाय जोंहा बेहाय महरसे बिदाब बुङो हो नैबे ab आरो नैबे ab खौ जोंहा महरसे बिदाब बुङो हा नैबे ab आरो मोनसेयाबो मा ab बेखौ जोङो मा होनगोन महरसे बिदाब नाथाय सिना मोनसे माइनास आरो मोनसे मायाव दङ प्लासाव दङ अब्ला बेबायदिबा जोंहा मा जायो दानजाबाय बेखायनो जों बेहाय दानबाय दाननानै जोंहा मा आग्लायखो a स्क्वायर माइनास b स्क्वायरल' आग्लायबाय अब्ला बेनो जाहैबाय सानजाब गासैया दा फैदो 7 नाम्बार दा 7 नाम्बारखौ जों बानायनोसै 7 नाम्बाराव कुइसना दं lmn जों जोंहा ब्रेकेटनि सिङाव l प्लास m माइनास n बेखौ सानजाबनांगौ दा जोंहा बेहाय सानजाबसिगोन होमबा जों मावफुंथाय होनानै कुइसनखौ खनसे लिरनानै लाबाय खनसे लिरनानै लाखांनायनि उनाव सानजाबसिगोन जोंहा बे lmn जों नैबे फार्स्ट स्टेपाव lmn जों नैबे l जों खनसे सानजाबनांगोन बेबायदि बिनि उनाव नैबे दाजाब नालाय दाजाब होबाय बेनि उनावहाय lmn जों आरो नैबे दाजाब नैबे m जों सानजाबनांगोन जों lmn सानजाब m बिनि उनावहाय नैबे माइनास नालाय बे माइनास सिनखौ बेहाय होबाय बिनि उनावहाय आरो बे lmn जों खनसेबाव जोङो नैबे n जों बेबायदि सानजाबनांगोन दाना सानजाबसै नैबेहाय नायदो जोंहा बेहाय lmn सानजाब l आ मोननै दं नालाय l स्क्वायर ओमफ्राय mn बे होमबा मा जागोन सानजाबनानै जोंहा l स्क्वायर mn उनाव नैबे दाजाबखौ होबाय बेनि उनावहाय नैबेहायबो नायदो lmn सानजाब m आ मोननै दं ओंखायनो m आ स्क्वायर जासिगोन होमबा मा जागोन सानजाबजोबा lm स्क्वायर m उनाव नैबे माइनास नालाय माइनासखौ होबाय उनाव सानजाबदो बेहाय नुबाय जोंहा n आ मोननै दं होमबा n आ स्क्वायर जासिगोन होमबा सानजाबनायाव जोंना जाबाय lmn स्क्वायर अब्ला सानजाब गासैया मा जाबाय बे सानजाब गासैया मा जाखो l स्क्वायर mn प्लास lmn स्क्वायर n माइनास lmn स्क्वायर जाबाय बे दाना 8 नाम्बाराव फैबाय 8 नाम्बाराव फैदो 8 नाम्बाराव कुइसना दङ ab ब्रेकेटनि सिङाव दङ a माइनास b दाना बेहाय जोंहा मावफुंथायाव लिरबाय
मावफुंथायाव जों कुइसनखौ खनसे लिरनानै लाबाय ए बि ब्रेकेटनि सिङाव ए माइनास बि दाना बेहायबो मा खालामनांसिगोन नैबे फार्स्ट स्टेपआव जोंहा नैबे ए बिजों ए जों सानजाबनांगोन अब्ला बेखौ जों माबायदि लिरगोन बेबायदि ए बि सानजाब ए बेनि उनावहाय नैबे माइनास नालाय माइनासआ थाबाय दाना ए बिजों नैबे बि जों सानजाबसिगोन बेहायबो ए बि सानजाब बि बे बिनि उनावहाय सानजाबसिगोन बेहाय सानजाबनायाव नुबाय जोंहा ए आ मोननै दं नालाय ए स्क्वायर जाबाय बि आ मोनसे खिन्थु बि मोनसे होमबा सानजाबनानै मा जाखो ए स्क्वायर बि उनाव नैबे माइनास नालाय माइनास दाना बेहायबो सानजाबदो नुबाय बेहाय ए आ मोनसेल' दं ओमफ्राय बि आ मोननै खिन्थु बि स्क्वायर अब्ला सानजाबनानै जोंहा मा जाखो ए स्क्वायर बि माइनास ए बि स्क्वायर बेबो जाबाय दा फैदो 9 नम्बराव दङ जोंना कुइसना 9 नम्बराव ए प्लास बि आरो ब्रेकेटनि सिङाव दङ 2x प्लास वाइ बे सेथि बिदाब आरो नैबे नैथि बिदाब दाना सेथिजों नैथि बिदाबजों जोंहा सानजाबलायसिगोन आरो सानजाब गासैखौ दिहुनसिगोन अब्ला जों मावफुंथायखौ लिरबाय खनसे मावफुंथाय लिरनानै कुइसनखौबो खनसे लिरफिनबाय उनाव सानजाबसिगोन बेहाय मा नैबे ए आ नैबे 2x प्लास वाइ जों खनसे सानजाबगोन बेखौ बोरै लिरगोन ए सानजाब 2x प्लास वाइ होननानै लिरबाय बिनि उनावहाय नैबे बिनि सिगांनि सिना दाजाब नालाय बे दाजाब होबाय बेनि उनावहाय नैबे बि जोंबो 2x प्लास वाइ खौ खनसे सानजाबसिगोन अब्ला बेखौ जों बेहाय लिरगोन बि जों 2x प्लास वाइ खौ सानजाबनाय दाना नेक्स्ट स्टेपआव फैसिगोन जोंहा सानजाबसिगोन नै ए जों 2x जों खनसे बेहाय नै ए सानजाब 2x बिनि उनाव नैबे दाजाब दं नालाय दाजाब दाना ए जों वाइ जों खनसे नै ए सानजाब वाइ बे बिनि उनावहाय नैबे दाजाब नालाय नैबे दाजाब दाना बेनाबो बि जों 2x जों खनसे नै बि सानजाब 2x बिनि उनावहाय जोंहा नैबे बि जों नैबे बि सानजाब नैबे दाजाबसिनजों नैबे दाजाबसिन सानजाबनांगौ दाजाब सानजाबनानै जोंना बे मा जाखो दाजाब बिनि उनावहाय बि जों वाइ जों नै बि सानजाब वाइ बे दाना बेहाय सानजाबलांदों सानजाबबाय बेहाय ए सानजाब 2x मा जागोन बे 2 आ मोनसेल' खिन्थु 2 ए जों x जों सानजाबा ax थारमाने बे नैबे ए नि सिगाङाव 1 दंमोन नालाय बे 1 जों नैबे 2 जों सानजाबनानै जोंहा मा जायो 1 सानजाब 2 सानजाबबा 2 ए जों x जों ax बे दाना नैबे दाजाब नालाय बे दाजाब दाना बेना ए जों वाइ जों सानजाबबा मा जागोन ay दाना नैबे दाजाब नालाय दाजाब थिग बेनाबो नैबे बि सानजाब 2x जोंहा नैबे बि नि सिगाङाव से दं बे सेजों नैबे 2 जों सानजाबा 2 बि जों x जों सानजाबा bx बे दाना नैबे बि जों वाइ जों सानजाबदो by अब्ला सानजाबनानै जोंहा सानजाबगासेया 2ax प्लास ay प्लास 2bx प्लास by जाबाय बेयो 9 नम्बर दा फैदो 10 नम्बराव दाना 10 नम्बराव फैदो 10 नम्बराव कुइसना दङ a माइनास b आरो गुबुन मोनसे बिदाबा x प्लास y दाना बे मोननैजों सानजाबलायनांगौ आरोखि अब्ला जों मावफुंथाय लिरबाय मावफुंथायाव खनसे लिरग्रोबाय a माइनास b आरो x प्लास y कुइसनखौ खनसे लिरफिनबाय दाना फार्स्ट स्टेपआव जों मा खालामदो नैबे a आ नैबे x प्लास y खौ खनसे सानजाबदो नै बोरै लिरगोन बेखौ a सानजाब x प्लास y बिदि लिरबाय बिनि उनावहाय नैबे माइनास बे माइनासखौ होबाय बिनि उनावहाय नैबे b आबो x प्लास y खौ खनसे सानजाबनांसिगोन नै b आबो x प्लास y खौ खनसे बेबायदि सानजाबबाय दाना सानजाबसिगोन नेक्स्ट स्टेपआव जोंहा a जों x जों सानजाबसिगोन अब्ला बेखौ जों लिरगोन a सानजाब x बिनि उनाव नैबे प्लास नालाय प्लास बिनि उनावहाय नैबे a जों y जों सानजाबसिगोन होमबा a सानजाब y बे दाना नैबे माइनासआ थाबाय दाना b जों x जों सानजाबसिगोन होमबा मा जागोन b सानजाब x दाना नैबे फैदो माइनासजों नैबे प्लासजों सानजाबदों जोंहा माइनास सानजाब प्लास सिना मा जागोन माइनासजों प्लासजों सानजाबबा समान समान माइनास जायो दे बेखायनो जों बेहाय मा होबाय सिनखौ माइनास बिनि उनावहाय b जों y जों सानजाबगोन नै b सानजाब y बे बिनि उनावहाय नेक्स्ट स्टेपआव a जों x जों सानजाबबा ax दाजाब a जों y जों सानजाबबा मा ay दाना नैबे दानख' नैबे दाजाब नङा नैबे दानख'सो जानांगौ बे दानख' सिना दानख' दाना नैबे b जों x जों सानजाबबा मा bx बिनि उनावहाय दानख' दाना b जों y जों सानजाबबा by अब्ला जोङो सानजाबगासेया मोनबाय ax प्लास ay माइनास bx माइनास by बे दाना जोबथानाय मोनसे दंबावो 11 नाम्बार दाना 11 नाम्बाराव दं कुइसना 2x प्लास y आरो मोनसेया दङ x माइनास 2y दाना जोंहा मावफुंथाय लिरबाय मावफुंथायाव लिरनानै जों कुइसनखौ खनसे लिरफिनबाय दाना सानजाबलांसिगोन बेनाबो मा फार्स्ट स्टेपआव नैबे 2x आ x माइनास y खौ खनसे सानजाबगोन खिन्थु सानजाबबाय नै 2x सानजाब x माइनास 2y बे दाना नैबे दाजाब नालाय बे दाजाबखौ बेहाय होबाय
दा नैबे y आबो x minus 2y खौ खनसे सानजाबगोन होमबा बेखौ लिरबाय y सानजाब x minus 2y बे दाना नेक्स्ट स्टेपआव फैबाय नैबे 2x जों x सानजाबबाय नै 2x सानजाब x बिनि उनावहाय नैबे 2x जों minus 2y नै 2x सानजाब 2y दाना नैबे माइनासखौ सिगाङाव होनांगौ दाना नैबे दाजाब नालाय नैबे दाजाब दाना बेनाबो y जों x जों सानजाबा मा y सानजाब x दाना नैबे नायदोलाय सिना नैबे दाजाब आरो नैबे दानख' दाजाबजों दानख'जों सानजाबा जोंना मा जागोन सिना माइनास बेखायनो बे माइनास होबाय बिनि उनावहाय y जों 2y जों सानजाबदो y सानजाब 2y बे उनाव सानजाबलांबाय होनबाय 2x जों x सानजाबा जोंना मा जागोन 2 आ मोनसेल' 2 x आ मोनो नालाय x स्क्वायर होमबा मा जागोन सानजाबा 2x स्क्वायर बिनि उनावहाय माइनास नालाय माइनास दाना नैनाबो सानजाबदो नैबे थादों 2 जों नैबे मोनसे थादों 2 सानजाब 2 बेसेबां 4 दाना x जों y जों सानजाबबा xy बे दाजाब नालाय बे दाजाब जालायबाय y जों x जों सानजाबदो मा जागोन yx बिनि उनावहाय माइनास नालाय माइनास y सानजाब 2y 2 आ मोनसेल' ओंखायनो 2 मोनसे y आ मोननै नालाय y स्क्वायर बे होमबा सानजाब गासैयाव बेसेबां मोनखो 2x स्क्वायर माइनास 4xy प्लास yx माइनास 2y स्क्वायर अब्ला बेनो जाबाय सानजाब गासै अब्ला जों 1 नम्बरनि गासिबो सोंनायनि मावफुंनायखौ खालामजोबबाय नेक्स्टआव जों 2 नम्बरनिखौ खालामगोन दा बेखौ मोजाङै गोसो होनानै नायदो आरो गाव गावनि खातायाव मोजाङै लिरनानै लादो दे होमबा गोजोन्थों